Banai जा आलु परथाया जा ब्रामानि मोनसोबाय Hello friends, welcome back to my YouTube channel. दिनैबो बिराद गरम आरोना ओमफ्राय ओरैबायदि गरम थेवबो आङो रौतायाव सफैबाय आरोना आं दासो सफैदों ओमफ्राय आं मानि थाखाय फैदों आलु परथा लानो फैदों आरोना रौतायाव आन्टिया बिराद गोथाव बनायो जोंहा आन्टिया आलु परथा स' आन्टिनि माबायदि बनायो आन्टिया आं नोंथांमोननो देखायगोनसै दे नोंथांमोना नायदो आं दासो सफैदों जास्ट ओमफ्राय आं ओंखामबो जाबाखै नालाय ओरैबायदि उखैखाबाय स' आं आन्टिखौ आलु परथा बनायनो होनोसै आरो स' देखायनोसै आं ओंखाम उखैबाय आरो ओमफ्राय आन्टिया एसे लेट खालामगासिनो आंनो आलु परथा बनायना होनो ओमफ्राय आंनो लाबोनायमोन बिसोरनो जाना होनोसै बेखौनो जाग्रोनोसै ओमफ्राय दै लोंना होनोसै आरोना थ' गाइस आंखौ जागाना लाग्रोनोसै आरो नोंथांमोना आंखौ बे ड्रेसजोंनो खननै भिडिअ लानाय नुबायना खिन्थु ओरैबायदि आराम आरो बे ड्रेसआ आं बेलेग ड्रेसखौ गाननो बाबाय जि गुरै आराम आरोना नोंथांमोना साननो हागौ मोनसेखौनो गानबाय थायो ना खिन्थु नङा बिदि नै आं जानोसै बेखौनो आं जाखांनानै नोंथांमोननो बेलेग भिडिअखौ देखायसै आरोना बेखौ जानायखायनो देखायबालाय गोलाव जागोन ना भिडिअआ नै बेहा एग्जाम पेपार होबायनो आरोना ओमफ्राय होखांनायनि उनाव सुपारा एक्सिन टायार 3 ला 50 मोनबायनो बेहा 3 दं 50 दं मोनबायनो माने 50 आव 3 ल 350 आरो आसिस राइस आसिसा नै आटा लानानै फैबाय आलुखौ नै बेयाव होनानै दं थ' नै आलु रुगासिनो आन्टिया थ' आं आन्टि लाहानाव मा मा जायो नायदो थ' गाइस नोंथांमोना आंखौ बुंगौमोन नालाय थांगौमोन नालाय बेखायनो आङो फायनानै मोखां आरि सुनानै सरि मोखांखौथ' सुवासै आरोना ओमफ्राय मा होनो गस्लायाल' गानस्लायबाय आङो ओमफ्राय आथिं आखाइबो सुवाखै आंनो नै प्रशंसाया आं लाबोनाय बिस्कुटखौ गोथाव जागासिनो आरोना गाइस ओमफ्राय ओइ मकेवा आं सावताल भाषा सोलोंदों रायजोफोर आं दा साननैसो उनाव नोंथांमोननो सावताल भाषानिबो आं भिडिअ लाबोगोन स' नोंथांमोना नायनो थाखाय रेडि जाना था आरो नोंथांमोननि रोंबाय आसिसा दायो मा खालामना फैदों आसिसा दायो फिलफिला अके आरो फिलफिला नो मा रायजोफोर फिलफिला होननो हायाखै आरो आंना फ्लेग बनायसै फ्लेग गायनो नागिरदों आसिसा थारमाने देग्लायथ' सरकारा गासैनिबो न'खर न'खर गायनो थिनदों नालाय स' आसिसा आन्टिलाहाबो गायसिगोन आरो ओमफ्राय आसिसखौ गायनो होदों आरो फिलफिलाखौ फ्लेगखौ ओमफ्राय के चाहिन्छ यो आटा मैदा अनि के आटा चाहिन्छ आलु चाहिन्छ के चाहिन्छ यार आं आन्टीको एसे हेल्प खालामना होनोसै पियाज आरि हानानै थ' फाइ आलु इदुनि बनायना कति तातो बिराद गुदुं आरोना आलुआ रुनानै दासो बख'दों नालाय बेयाव आलु दोङो ओमफ्राय पियाजखौ आलु पियाज दायो आटाखौ सालिसिगोन आङो तो आलू का छिलका छिल गया है अभी मेरी वजह से मम्मी डेमारी ने किया ये और इधर ये इसका राउंड राउंड भी हो चुका है सर्कल सर्कल भी बन गया है और इधर प्याज कट रहे हमारे ये भाई साहब तो इधर डाल रहे हम क्या ये रेड चिल्ली पाउडर और इधर है जीरा मसाला है जीरा मसाला इसको अभी मिक्स करेंगे हम लोग तो आंटी ने अभी इन्वर्टर ऑन कर दिया है मेरे लिए मुझे बहुत पसीना आ रहा है ना गर्मी की वजह से आंटी ने यहाँ इन्वर्टर ऑन खालामनानै होबाय बिराद गरम मोनदों आङो आंटी अभी मिक्स कर रही है इधर इसको अभी चम्मच से उठा के इधर डालेंगे इसके अंदर डालने से आंटी आलू पराठा बनाएगा बिराद इम्पर्टेन्ट गाइस आलू परथा बनायनायनि भिडिअआ नोंथांमोना रोङा जानो हागौ आलू परथा बनायनो थाखाय स' नोंथांमोना नायनानै ला आरोना जिस किसी को भी नहीं आता है वो इधर से टीच कर सकता है मतलब सीख सकता है टीच नहीं मतलब देख के सीख सकता है इधर से किस किस को आलू परथा बनाने के लिए नहीं आता है वो सब तो आंटी सब आलू डाल रही है अंदर तो ये सब करने के बाद मैं आप सबको दिखाऊंगी उसके बाद क्या करने वाला है दायो आङो ट्राई खालामसै आरो बेयाव आलु होनो आन्टिनिफ्राय आं नायनानै लाबाय स' आं रोङो ना रोङा नोंसोरो नायनानै लादो तो इधर देखा
गोसोआव आरो ओमफ्राय आन्टिया नासिन गुल गुल बनायबाय थाबाय आन्टिया आं बिराद ओंखाम उखैबायमोन आरो ओमफ्राय आलु परथा बनायखांनाय आलुजोंनो आं ओंखाम जासिगोन गोथाव नुदों नालाय आं जासिगोन आरो बिदिनो आं ओंखाम लाबोनोसै आं परथाखौ जाखांनोसै आरोना ओइ पुरा माने मित्र देखिएर छ अब खाने हामी नै डढेर जहाँ प्रशंसा डढेर बिनि फ्रेन्ड प्रशंसानि फ्रेन्ड डढे आरोना डढे आरो बेसेबां क्लासाव फरायदों क्लास 6 आव Dayo, panipuri, bahan, jadi. Thank you so much guys. Ani video ko जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननि अननायाव आं गोदान भिडिअफोरखौ आं लाबोबाय थानो हादों so thank you so much guys नोंथांमोननिसिम जोबोद साबायखर बावनाय थाबाय आरो नोंथांमोनखौ आंनि नेक्स्ट भिडिअआवबो लोगो मोनगोन होननानै आसा खालामनाय थाबाय so bye bye